साखामिया नगो प्रब्लेम हस्पिटलाइज गोबां मा जोंजाल दंमोन बागै म प्रग्रामाव मानजाक माय आपदे हेबो दंखना बेबा जोंनो काइदर बिनि खारखमा बिसिंग तनमान बागै जोंङो बाहागे बुथुमलाय मानखा आउन बागै सिनि कथां काइदनो बेलाके हामबायरिवो आं आबोनि लगे लगे मजरावो बेबो हामबायनान मुजुंगो चिनि सार्केलनि प्रेसिडेन्ट चिनि दिकन सामल ते चिनि सार्केलनि सेक्रेटारि चिनि रेभरेन्ड बिजय ते आपनो कारिबो चिनि जतर तां संपाल रेभरेन्ड सोमेन रेभरेन्ड समजाति ते एभान्जेलिस्ट सामल चिनि बिसिंगो चिनि बुकुक गंगा एभान्जेलिस्ट गंगा ते चिनि रेभरेन्ड राजकुमार बेबाक जों बेबाक सा अजागाव दंगो आं मजराव आं साक फांनिङै ते आनि नखंनिङै ते एसोसिएशननि पखंगै नरक बेबाक ननो म बिसि गोदाननि खापांनि हामजाक माते खाका हाम नरक न याफारो आं बेलायखै खापां स्रांगो नरकनि नायथटक रिसा गिफ्ट बाइके आनो मजराव लामसकमान बागै जों सुरिमाव मुइतु दंनाय जेसक जरा चिनि थानिवो अबो दंगो आबनो कारिफानो सालब्रुम बरमबो चिनि सुरिमाव सार्केलनि बागै म सार्केलनि बागै चिनि सुरिमाव मुइतु दंनाय आं आबनो लगे लगे नरकनो बकचारि नारकना मुचुंमानि हाकाय चिनि बागै नरक सुरिमाव दंजादि आं बेलायखे आरो कक कलक सागलाक बेलाय सरके कक सानान फाजिं थांगानो चिनि जे टाकलाय अ बिसिनि टीम नारकमानि अ कगना आं दिनि मजराव कक सावानो तामो कक साकांगाकाय नायदि ताखुग्रक थानसाखे गथालाय दंमानि बोसोकसे काहाम बोसोकसे नायथक आककनो अर साका जों तैसे परिबानो नायदि ताखुग्रक थानसाखे गथालाय दंमानि बोसोकसे काहाम बोसोकसे नायथक काइदर बिनि ककथाय चिनि जतन बागै हामारि कपलुं थाइदुं किजा सुरिवान चिनि कपलाय कथां काइदर जोंना हामजांनाय साफा ननो जों बेलायके हामबाय निनि खायरकमा हामजांमोनि बिसिङाव जोंनो तनमान बागै जों तिनि सुजरा कथांथै काहामग्रों तंमाबाय ननो सुरिनानि तै ननो लबनानि तै नों बाय गोदालै दंलायनानि म हायजरा काहाममानका जों तिनि निमो बिसिनि पुइलानि सालो म हायके सार्केलनि जत चिनि खाजानि ताखुक तै बुकुक संरकबाय निनि चंजाक बरक काहाम रकबाय म हायके म पान्डा खलायनि सेब काहाम जों मानका आबन बागै ननो जों बेलायके हामबायरिओ कबायसा काइदर नों बर रकनो निनि खारिंमा बिसिङाव खबै तनमान बागै आफा अब जों बर काहाममान बागै निनि थाने जों मानमानिया हियाबा नों जोंनो खारिगै तनमान बागै जों म सालनो मानका आबन बागै जों ननो बेलायके हामबायरिओ सुब्राय काइदर म जरावो बर रकनि बिसिङाव खादुंमानि बरं बिसिङाव आसा तंमानि जे तिनि हाय साल काहाममानै तै तंथकमा मानै तंलायनानै मुचुं मानो तंलायनाय गोबांमा बरं तंखना हियाबा आबन बिसिङाव फानो बाक्सा दुख कष्ट मानजाक फेमिली प्रब्लेम साक हामिया हस्पिटलाइज आबदि हे गोबांमा बरं तंखना हियाबा काइदर जोंनो नों काहामग्रों तनिवै म हायके कुथुमनानै सुजुग रोखा काइदर ननो आबन बागै बेलायके हामबायरिओ अ सुब्रायं काइदर अ कुथुमानि जरावो निनि कक जों किसेसा वानसुंनानै नायो हियाबा निनि कक वानसुंमानि जरावो निनि ककनो बुजिनान बागै चिनि बिसिङाव जे तंमानि गियान अ गियान बाय जों सकसु गिया हाकि बुजिनानि फान करि इंगै मानो काइदर निनि जुगना हानि तंमानि आ गियान बाकि जोंनो सुफुंदि ते निनि ककनो बुजि मानान बागै जोंनो फानदि बेबाक निनि थानिया फरका अ जरावो निनि जत बरक काहामरनि साकाव प्रभु निनि याक कथार ताङै बरनो आशीर्वाद कुपलुं थायदि जेना जों अरन किपिल थाङै जतनो निनि कक बाय बचाय तंग थानियो जोंनो फान कताल तैचुबा मं कतालदि बेबाक निनि थानिया फरका सुरि माते हामबाय सुब्राय जिसुंबाय सुरि सानो अरनि कक जे ताबुक जों साका नायखाङाखै अरवो डेभिडनि कायसा रोचाब मं डेभिडनि लब मं अ कगो ब कक सामानि मेन कक जों दुजों नायनो हायखै अबताम काहे साइड हायखै जे द बिउटी अफ यूनिटी अरनि कगो अ जगाव साव थानजाखै तंमानि नायथकमानि थानसाखाय तंलाय मानि आबनि नायथक मुनि कगो अ जगाव ब कक साका
जों अ कक बाय काहाम के वान सुक ना है के और कुनो अपनी है के गडालै कक साजाक्रै एकदम सिम्पल खाय कक सामानि तंगो आबं खाबाबं हाकाय जे नायदि ताकुक रक थानजाके तंगमानि आबो बोसोकसे काहाम ते बोसोकसे नायथक ताबो अ ककनो जों बुजिना नोंहाकाय जों टेकजा नेगेटिभ साइडआव किजा वान सुगै मानो बबं हाकाय इउनिटिनि बा थानजानि बिनि अपोजिटनि कक हायतामो कागलायै तंगमानि कागलाई तंगमानि थानजाके तंगिया सेपारेशन ताबो अ जे सेपारेशननि कक हायतामो आबो सब समय न कायसा काहामुआनि जागा करै ताबो अबदि हाय कक जों इउनिटिनि कक जों जत बरंनो सायमानो जे इउनिटि जों थानजाके तंहाकाय आबो बेबाक जायरकनो जों सामुं खायमानो बेबाकनो जों बोसकाङाव तैख्लांमानो साक्सेस होननानै लामा दङ स' इउनिटि बिनि ककनो जों ताबुक नायनो हाकाय सावो इउनिटि इज स्ट्रेंथ कायसा थानजाङै दंमानि हिंखाबो तामो आबो कायसा फान आककनो जों नगो इउनिटि प्रड्यूस स्ट्रेंथ ताबुक आबो सक्सिमिया इउनिटि ते ताबुक लायखाय थानजाके दंमान आबो बेलायखे कायसा साउन्ड काहाम आककबो जों नगो इउनिटि प्रड्यूस melodious sound and unity bring achievement or perfect akogno जों टेकायसा नगो and it brings peace and harmony to live in a society जों थानजाके तंमानि आबो ते कायसा तामो खालायखाय जों आजौ खाकसांमा दङ ते कायसा बाय कायसा तंलायनानि आबोनो जों मानो फियाबा जेफ्रु जों जिनि बिसिङाव डिसइउनिटि फायखांखाय तांनाय आजागा फान करिखा ते पारफेक्टनेस फाइलिया आबो हायना नानटिया आजागाव सकफायो ताबो इलेमबागनि कक नाय फायखांखाय अबनो आंनो थाने मैदक थायना मोजं आबोखाय बरं हाकाय जे जों जतनो सायमानो जिनि इजराइल बसंरक बरकनि बिसिङाव 12टा जाति दङ पयला जेफ्रु किं सल राजा जाफ्रुनि सिमि तामुइ फायगाफ्रु बरक बेबागनो इउनिटिव तंमानि डेभिड जरा आबो यूनाइटेड किंगडम हिनि खबजागो आबोनि परे डेभिड थीमानि परे किं सलमन राजा चाका सलमननि परे हाकायनो सलमन थीका हाकायनो बंनि बिसिङाव डिवीजन फायगा डिवीजन बाहाय हाकाय ताबो आबो साउदार्न किंगडम एंड नॉर्दार्न किंगडम हिनि थांगा ताबो साउदार्न किंगडम फाजिङो हाकाय आरो 2टा ट्राइब दङ बे कायसा फाजिङे 10टा ट्राइब जेफ्रु बंनिया फान कमिखांखाय ताबुक तांखा नॉर्दार्न किंगडम रंनखाय ऐश्वर्या नक फायनाय कैप्चार खालायनाय ख्लांथामायगा ओंखाय ताबुक साउदार्न किंगडम आखाय बेबिलन रक फायनाय जेरुसालेम रक बेबागनो सबायबायै बेबिलनाव ख्लांथामायगा आबोदि हायके आजागाव जेरुसालेमनो सबाय जागमानि जों नगो आबोखाय डिसइउनिटिनि आक कग जों नुखा ओंखाय ताबुक सिनि बिसिङो जों इउनिटि थानजा थानजानि कक सुदु जों सिमिनो साया गोबां बर'रकनो थानजानि ककनो साव ताबुक जों जुदिनो पलिटिकेलनि ककनो सागाखाय म खेबो जिनि बुबाग्रा नि खरां कायतामो थानजा आयदा जिनि बुबाग्रानि खबर गाव खेबेवो बिनि कक थानजा आंना नांनाय आ ककनो जों न अरो साव ओंखाय ताबुक जे थानजा जों इन प्रेक्टिकल जों जतनो थानजानो दङो किन्तु अरक तेकसा कक काहामखै जों बुजिनायखाय थानजाखाय दंमानि जों जत बरनो पारा कायसा दङो फियाबा थानजाखाय दंमानि आरो कुनो दिन जदिनो कथालाय मुं करिङाखाय आबो जे थानजा दंमानि दैट इज मीनिंलेस अब कुनो मीनिं करै जों थानजा दंमानो पारा कायसा जों थानजा खायदिमोना पारा कायसा जों थानजा दङो किन्तु मथा कायसा बाबो थानजानो मथा कायसा जुदिनो फेलोशिप करिङाखाय थानजा दंमानि आबो कुनो दिन नायथगिया ताबो इलेमबाग अकक साना नायो नायदि ताकुक रक थानजाके कथालाय दंमानि आबो बोसोकसे नायथक इलेमबागनि कक स्राय साखाजोंनो जे बर'रक थानजाके दङैमानो फियाबा आरो कथालाय मुं करिङाखाय आबो कुनो दिन नायथगिया अर कक साना नायमानो हाकाय थानजाखाय कथालाय दंमानि आबोनो साव ताबो ककनो थानजाके दंमानि आबो नायथक बाहायके नायथक बाहायके आबो काहाम ककनो डेभिड जागाव 2टाखाय कक सागा बाहायके कक सागा हांखाय आबो कम्पेयार खालायनाय बो जागा कक साव
जे जे थानसाखै दंमानि नायथकमानि आबो बाहायखि नायथकनाय हिंगाखाय जे the beauty of unity abo bahaiki ungaiman bahaiki naithokman a kokno orbo David duita babe kok saga ang a duita kokno sawino mathagano ani kok ang belakhe kolokai saglak tabo orbo David ni kok jeta samanakai mong hakai kaiduni borok jefro particularly for the purpose kaisa purpose no tui thanjang laikangkai thanjakai kok salaikangkai thanjakai borok azuk laikangkai বা থানজাকাই ফেলোশিপ খাইকাংকাই আবসি নাইথক আ কংনো সে অর সাও তাবুক যে বট ব অ কক সামানি নাইদে তাকুরক থানজাকে কথাই তংমানা বসক যে নাইথক হিমানি আব পারা কাইসা টংখাইনো বা जों এরিয়া কাইসা টংখাইনো जों ম হাইকে কুথুম লাইखेনো আ নাইথক গিয়া আ জাগাও ফেলোশিপ আ কংনো সে অ জাগা সাও ফর দ্য পারপাস টু ওয়ার্শিপ গড আ জাগাও থাংগাংকাই চা আবন বাগিনো ব অবন তামখাই কক সানা নাইখাংকাই নাইদি আবনো ব অব হাইকে কম্পেয়ার খাইকা abo bobo haike abo naithok mung sokbai abo khorogot thok kaham luklai rumani hai abo khojai tui choroi khlaio aron khojai tui abo yor khlai bo bini kamchlui bo kotok tui choromkha tabo o kok sana nai mane kai je a je thanjakai tongmani thanjani naithok mung abo bahaike naithok man hakai je pruho অরবো কক সানা নাই মানে গাই এরন্ন কাইসা পার্টিকুলার পারপাস অচাইনি সামুং ক্লারিনান বাগৈ বড়রক বিনি বিসিন্দিকা কাই ধরে সুরিলাই মানান বাগৈ বন অ্যানয়েন্টেড ক্লাইগা বন চং কথার চং মানে থক লুকলাই হিনি মানিকা আবো চং কথার চং মানি কাইসা সামুংনি বাগৈ চং মানি কাইসা বরকনি বিসিন্দিকাই আবো হাইকে চং মানি ককনো অরসাও তো তাবুক আবো হাইকে ন কাই দনি বড়রক kaisa particular purpose যদি না বনক খুলমানি পারপাসে তাবো খরকসা বরংনি বিসিটিকে চং কথার চং জাকমানি আবনি বিসিটিকে থানচাং লাইখাং কাজে আবসি নাইথক অর নাইথকু হিমানি আবো সিম্পলি আবো হাইকিং কইয়া তাবো অ জাগাও পারফেক্টলি जों যদি না ককওয়ান সং লাইখাং কাই অর অবনর সে সাও যে অবংখা কাইতর বিনি বড়রকন বিনি পার্টিকুলার পারপাস नि बागै गखलाय माने अबनि ककनो साननाय मागै consecration of worshipper under God ताबो अ जे कक साननाय मागै तामो बु बाहायकि नायथक बाहायके जों थानजाखै तंमानि काहाम तै नायथक कायसा नाकाय consecration of worshippers under God कायदोनि बिसिङाव तंगै जों जे कायदोनो सुरिनाय रक खुलुमनाय रक निजिनो जों गोथार खालायखा हांकाय निजिनो जों कायदोनि बागै जों कनसिक्रेट खालायखा हांकाय आबोसे आबो हाय नायथक मुं सकफायो दिनै अजराव कायदर कल खालायमानि हाकाय जे निउ इयार जों सेलिब्रेट खालाय दङ मो जगाव जों पालखे म हाके कायदोनो खुलुमनानै फायो ताबो अबनो कायदो नायमानि के चिनि बिसिङाव जे जों निजिनो कनसिक्रेट खालायनानै गोथार खालायनानै बो उद्देश्यतै जों गोथार खालायनाय हिंगाखाय नायदि जों चिनि लाइफ पास लाइफ नो मुइदख्लाय नायखाखाय चिनि गोबां मा जोंजाल जों जे सामुं खालायनो नांमानि चिनि अपवित्रता लाइफ चिनि अबदे हेके आनहलि अबदे गोबां मा सामुं हुमुं चिनि लाइफ दंमानि आबरकनो बेबागनो खिबोवै जों जुदिनो जिसुनि मंबाय जों तिनि मजराव अ गोथार साल कायदर चिनि बागि रिमानि निउ इयार नि पहिला साल जों जुदिनो निजिनो कनसिक्रेशन खालायखांखाय नों आं निजिनो खरकसा बरंनि बिसिंथिके जेबाबे आरण्य कायदोनो सुरिनाय उद्देश्य ब निजिनो कनसिक्रेशन खालायमोन हाय जों निजिनो कनसिक्रेशन खालायखांखाय गोथार खालायखांखाय ता मंगनाय आ गोथार खालाय जों जे कुथुम लायमानि आबो नायथुक मुं फायनाय अदरवाइज जों तिनि अर जे तिनि पारपास तै जों कुथुमै तंमानि मे बी मीनिंगलेस जोंबो हायनो हाय एरें नाय आबोनि बागै कायदो नायमोन हाकाय जे नायदि ताकुग्रक थानजाखै गोथालाय तंमानि आबो बोसोक जे काहाम यस तिनि अ जागा जों पालखै कायदोनो सुरिनाय रक कायदोनो सुरिनान बागै निजिनो गोथार खालायनाय कुथुम लायमानि आबोसे नायथक आबोसे आ कायदर तिनि मजराव जोंनो नायो एंड द सेकेंड वन हाकाय जे अ जे गोथालाय तंमानि आबो बोसोक जे नायथक तै बोसोक जे काहाम आबो बाहायकि काहाम ओंगै मान हाकाय जेफ्रुओ कायदोनो पयतो खालायनाय रक निजिनो रिफ्रेश खालायखांखाय रिफ्रेश निजिनो गोदाल खालायफिखांखाय एंड इनफ्लुएंस ऑफ द वर्शिपिंग कम्युनिटी जों आबो हायके सोनामिनो हाकाय आ जे कुथुमलाय मानि आ गोथा लायमानि
गोथालायै तंमानि abo naithokmung phainai o kokno bujirnan bagai David oro haino haite kaisa kok saka abo khai bomno kok saka kai verse number 3 o bo compare khai kok saman tongnai di abo harmonni pantui hai abo sionni hatai rogo klainai pantui hai tamni hunba subrayung aro hamari rukha tei abo ungkha molbrumni bagai जों दिनै रोजाबमुंगो दिनै खुलुमानि पान्डाओ जों तामो हिन रोजाबनाखाय वादैहाय हामारि नांगौ खायरक मा जिनि साकाओ आ ककनो रोजाबै जों दिनै वार्शिपो जों गायदनो सुरि लायो ताबो अव सामानि हागाय नायदि अ जे गोथालाय दंमानि आबो बबो हायगे आबो न बो नायथक ते काहाम हिनि कक सानाय मानगाय जे आ हारमोननि हाताय सियननि हातायो abo emon babe kaisa pantui a pantui kitamo abo obdiya wati kotor wa mani akongna saya pantui hingke obdi hai je chatung kurui kindu a watui hinpano watui hinpano ekdom rup rukhai ha kojogi thangnai apti he watiya piaba a watui a sorry a pantui tamo khlai ngagai aro je kaijak moi khudung thai khudung rona hamriwo a hano bo te kaisa refresh khlayo Hingga abo bai aro je kaimani muikhitung rok hamu so obo haikeno tabo o kok sananai mana gai je thansakai tongmani kothalai tongmani abo bahaiki जों naithogoi man hakai je pro abo kaidoni a hamari wati haike pantui haike kosom saka hakai abo जों refreshingoi tamuklai hakai abna hamriwo similarly kaidoni borok bo oboteke nijino refresh khlai hakai जों निजिनो आगिनि तमung samung bebangno khibi ui chini tमung samung cheno norui जों jodino निजिनो kothar khlaipi kangagai hake a kothalai tongmani abo hake thanja tongmani abo naithogo abo kaham hini borong thaneo o kokno sao so ang asu kok kolokma saklangna oro ang kok muthangna muchungu naidi takuk rok thanjake tongmani abo busukse kaham tei busukse naithok yes जों तिनी अ जागाओ जतनो जों काहामंगना मुचुंगो नायथोकना मुचुंगो पियाबा अरो काइसा काइनि ककसिन फानिओ नांकुक मानेखे मसे जे नायथोकना मुचुं गागाय जों जदि चिनि सोसाइटी गट बाबे ते चिनि सामाजिक रूपे जों हामनानि आबा हायके चिनि बखाओ तंगु हाकाय जों तिनि अजराओ काइतो नायमेनाकाय जे निजिनो कनसिक्रेशन जों निजिनो कथार खायनानि तामनि बागै कथार खायना नांगाय जे काइतोनो जों सुरिओ आ काइतो रोंखा कथार आं कथारबा नरकबो कथारंदि आ काइतो नायो आ काइतोनि थानि जे फाइनाय रक बनो खुलुमनाय रक जों दिनै जुदिनो निजिनो कथार खालायखाङाखाय जों निजिनो कथार स्नामखाखाय तामुंनाय आ जे चिनि कुथुम लायमानि आबो हायके जों जे हानजाखै तंमानि आबो नायथकमुं फायनाय बे कायसाङाखाय जों जे काइतोनो सुरिनाय रक काइतोनो खुलुमनाय रक जों जुदिनो निजिनि तिनि तमung samung आगिनि तमung samungनो खिबिउइ जे आगिओ आं थांनाय बोसोर तामुंखा आंनिया आबरकनो बेबागनो नरुइ निजिनो रिफ्रेश खायनाय इनफ्लुएंस अफ द वर्शिपिंग कम्युनिटी जों आ काइतोनो खाबाय खुकबाय खाकदाल खालाय सुरि गांगाय आप्रो जे आ जे नायथकमानि चिनि बिसिङो कमप्लिट दङो सो काइदर जोंनो रिंमानिखा अबसे जे आबो हायके निजिनो सोलायनानि ताबुक नों काइदर दिनै बिनि कको ठीक थिंनो साका सोलायदि रिफ्रेश जोंदि किनो काइदर न जों जे सुरिनाय रक नों जेसेपनो निजिनो सोलायदि बा सोलायनानि कक निजिनो जों सोनामाय गाय बयखौनो दिनो फना सोलायमाया आबसे ताबुक काइदर नायमाय गाय जों सोलायजानानै बागै आबो चिनिनो रेसपन्सिबल जों से आबनो सोलायनो नांगौ जों सोलायगांगा जे आबो हायके सोलायजागनाय हेबा जों मजि सोलायजागथुं मजि सोलायजागिया काइदले ब सेम न तंनाय काइदर ब काइदर न ब बिनि नायमातिनो ब तंनाय ब काइदर ब कथार न ब सेम न तंगो सेम न तंनाय मल ब्रुम न आ काइदर कथार न आ काइदर कथार तिनि न मजराव ब नायमाकाय यु मास्ट कनसेंट्रेट योरसेल्फ जोंनो ब नायमाकाय नों निजिनो कथार खायनानै नांनाय सुजाना नांनाय निजिनो बै रिफ्रेश खायना नांनाय आ कक सेरो साव जों रिफ्रेश ओंथुं जों निजिनो कनसेंट्रेशन खाया दंथुं खायै फानों दंथुं
piaba akaitor khai bo srai no tongo je agi bo kaito no tabu bo kaito no bo ulo bo sem no tong nai abon bagi no akaitor se bo obote hi kotharman bagi जों तिनि मजराव निजिनो कथार खालायनाय कायदनो सुरिनानि ते रिफ्रेश सुमिनाय कायदर बाय कदालनानि आ कायदर तिनि मजराव म बिसि कतालो जोंनो रिं हरो सो आसोग आं कक गोबां मा सालिया आसोंनो स्टुं कायदर बिनि कक थारिनि बिसिनथिखाय जिनि जतनो साकावनो हामार कबलुं खायदों आं जास्ट लास्ट सरि वइ जिनि जरा हायनो हाय चिन्ति फानो याफाराना जोना मोथांनायसे जिनि कप्लाय कथां कायदर बेबागनि बुबाग्रा मोथांनाय साफा कायदनो जों पाइपलाय हामबाय अ संसाराव लब जांनानि ते बरम खायजानो निनो नों सिमिजे बेबाग सामुं गाहाम खायनायनि बिसिङाव कायदनो कारै तैनो कम्पेयार खायनायनि मतो केबो ईश्वर करि आफा कायदर ननो जों बेलायके हामबायरियो जों जायाफानो नों जाजाक नों गाहाम बेबाग फाजिङनो जों हामियाफानो प्रभु नों गाहाम खायजिनि बागै दङो आबन बागै जोंनो बेलायके हामबायरियो अ सुब्राय कायदर निन थाने अजराव अर आजुग जाग निनि सेलें गाहाम रक निनि सेलें जग गाहाम रक निनि कगनो खनानान बागै अर बेबाग बरनि नक नुखुनि सामुं याखारिनाय अजरा सपायगा आफा कायदर निनि खायरक माबायखि नों ब्रकनो हामारि कुपलुं थायदि बे निनि कग ब्रक बजाय मानन बागै सुबादे आफा कायदर दिनि नमजराव जों अर हायनो निनि कगनो खनावै थांनाय आबते हे बरक यावै निनि कगनो खाव चुइ थांनाय आबते हेके इंगै मानन बागै सुबादि प्रभु जों निनि कगनो खनावै जों निजिनो निनि कग थाइबाय सुजा जागै मानन दैके जोंनो सुबादि कायदर जों जिनि सागनो जिनि चायनो सुजानानि जिनि सागनि फानबाय मुंसाबो माया तांके कायदर निनि कगो साका जे ताबुक आं जे कग सामानि अ कग बायनो नरक सुजा जाका हिनि नों सुबाय जिसु ख्रिस्टनि बिसिनि सामानि आ कग बाय निनि सेलें रकनो नों सुजादि हामारि कबलुं थायदि ते बरनो नों रिफ्रेश खालायदि जेनो निनि बागै काहाम देसे उइटनेस जोंनि बासाय मानन बागै सुबादि बेबाग निनि थानिया फारका सुरिमाताय हामबाय सुब्राय जिसुं बाय सुरि सानो आमेन बेलेके हामबाय जोंनि एग्जिकिउटिभ सेक्रेटारि सारनो बिनि कक्टिके जोंनाव कायदरनि ककथाय साख्लाय मा बागै हाके जों पान्डा खरबनायनि फारसे थाङै दङ पाइथा फारसे